जाय आंनि गैया दं अरबियन नार्जारि बिथाङा आंखौहाय फैजेननायनिफ्रायनो खावलायबाय थादों आरो मेथाइ रोजाबनांगौब्ला आं नांबाय थादोंमोन आरो खिन्थु उफाय गैया बिथाङा गोसो जाथारनानै गसंनानैब्लाबो आंखौहाय बेबायदि परिचय होबाय बेनि थाखायनो आङो बिथांनि बुंनायखौ लानानैहाय आङो साननानैहाय आङो गसंनाय जाबाय बिथांनि बुंनायखौ आं दिनै लामासै हरखाब जाबाय मेथाइ खननांगौआ प्रेक्टिस खालामनायबो जानाय नंलिया दा बे हिसाबैहाय दामनायजों रोजाबनायजों अबावबा थाद'नायफोर जायोब्ला अननानै हागौ नुजाफैनो साफ्रोमखौबोनिसिम आं खावलायबाय आरो बुहुमखौ क्षमा खालामो आं गोदान मेथाइखौ आं खननो गोसो जायासै बिथांमोना होनबाय थादों गैया गैया मुलुगाव रावबो गैया बे मेथाइखौनो खननो थाखायनो बुंनाय जादों स्केल सि लानाय दं गैया गैया रावहाबो मुलुगा जेरावबो गोजोननाय मोना हारसिङै जिसुखौ नागारना जिसुल' बासायग्रा बिल' जिउ होग्रा बियावल' गोजोननाय दं
Tino